लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बैथि अफिसियेल इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसे बरायहोनो लोगोफोर आङो बिदिनो बाथौनि जोनोम सान नालाय बेयाव आङो गामियाव आर'ज गाबनो फैदों बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो बिदिबा आंनि भिडिअखौ इयावनो स्टार्ट खालामसै। Jai! Jai! Jai!